थाबाय ओरैनो एट ए टाइम खेबसेयावनो जे बबेबा मोनसे जेंनाखौ बा बबेबा मोनसे हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांजोबनो हाथारगोन बेखौ बुंनायाथ' बे गोरोबथाव बा गनायजाथाव जाया। माखासे जायफोरखौ जोङो हास्थायनानै दङ जेरै गामि फोसावनाय बेथ' बावहाय रोखाबा जोङो रादाबखौ मोनगोन आरो गामिखौ फोसावनायनि बाथ्राखौ होगासिनो दङ थाबैनो नटिफिकेसन खालामनाय बाथ्रा होगासिनो दङ। बेनि उनाव बिएफ दानायनि बाथ्रा फैबाय बिसायख'थि गेलेनाय फैबाय रां बावजानि बाथ्रा फैगोन फेब्रुवारि दानाव जिथु बाजेट जिरायगोन बावहायबो जोङो बे जुथुमायावनो गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय माबा मोनसे रादाब जों खोनानो मोनगोन होननानै जों मिजिंथिनानै दङ आरो जोङो सानदों बिटिआरनि चिफ जेराव फैगोन आसाम आयेन आफादनि जेरावहाय बुंथिगिरियाबो फैगोन बे जुथुम्माया जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय रायजो राजानि थाखाय माबा मोनसे जारिमिनारिजों लोगोसे माबा मोनसे गोजोनथाव जों जे रादाब मोनगोन बेखौ जों मिजिंथिनानै दं।